गुवाहाटीनि जाफुरिगुगाव खुंदों रंजालि बैसागु फोरबो। बर' माहारियारि फरायसा आफादनि बानजायनायाव बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों मेहेरगोनाङै खुंफुङो सेथि जाफुरिगुगाव रंजालि बैसागु फोरबोखौ। बर' माहारियारि फरायसा आफादनि आफादगिरि ब्रिटेन इस्लारि आरो बोसोनगिरि मनन्जय दैमारिनि बाहागो लानायाव गाजा गोमजायै खुंफुंजादों बैसागु फोरबो। बर'फोरनि बयनिबो आंगो रंजालि बैसागु फोरबोखौ दुलाराय आसाम नाङै बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों फालिगासिनो थानाय बायदिनो कामरुप मेट्र' जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि बानजायनायाव जाफुरिगग रंजालि बैसागु कमिटिनि हेफाजाबजों गुवाहाटीनि जाफुरिगग जनजाति गेलेग्रा फोथाराव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सेथि रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनाय जायो। बैसागु फोरबो फालिनायनि लोब्बायैनो बायदि बायदि हाबाफारि जेरै बैसागु मोसानाय बादायलायनाय, गथ'फोरनि थुनलाइयारि बादायलायनाय, आइजो आरो हौवाफोरनि सियार सिख'लायनाय आरो हांसो हमनाय बादायलायनाय हाबाफारि लाफानाय जायो। मख'जाथावदि बे रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारियाव रायजोनि राजथावनि नोगोर गुवाहाटी नोगोरमानि दाब दाब जायगायाव थानाय बर' आइजोफोरा बाहागो लाफैनानै बैसागु रंजानायखौ नुनो मोन्दों। लोगोसे गुवाहाटीनि थागिबि सेंग्रा सिख्ला, आइजो आरो लाइमोनफोरा खौसेयै गोसो होसारनानै मोसानाय रंजानायखौ नुनो मोन्दों। बर'फोरनि देरसिन रंजाथाइ फोरबो रंजालि बैसागु फोरबोखौ गुवाहाटी बायदियाव खुंनानै बर'फोरनि गेजेराव खौसेथिनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनाय, गावजों गाव गोरोबलायनानै थानायनि थाखाय मोनसे मोजां थासारि सोरजिनायनि थाखाय बर' माहारियारि फरायसा आफादा बे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुंनाय जादों। कामरुप मेट्र' जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि बानजायनायाव खुंनाय बे बैसागु फोरबो फालिनाय मिरु एबसुनि आफादगिरि ब्रिटेन इस्लारि, गाहाय नेहाथारि सानसुमा बसुमतारी आरो बोसोनगिरि मनन्जय दैमारिजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला आफादफोरनि बिबानगिरिफोराबो बाहागो लाफैयो। दिनै जोङो बर' माहारियारि फरायसा आफादनि नेतृत्वआव जोङो गिबि खेबनि थाखाय जाफुरिगग होननाय ओनसोलाव जोङो बैसागु फोरबो फालिथाय खालामदों आरो जोंजों लोगोसे नुजाफैनो हादों गुबुन गुबुन हारिनि जि ट्रेडिशनेल डान्स जों बिसोरखौबो इनभाइटेसन हरदों। जोङो हाबाफारियाव जोंहा गेलेमु आयदा दङ आरो जोंना हमनानै जिफोर ट्रेडिशनेल डान्स कम्पिटिशननि जोङो आयदाफोर लादों आरो जिहेतु जोंना दसे आगोलावसो जोंना बनसुननि आफादगिरि ब्रिटेन इस्लारि आदाया बुंलांखाबाय जे जोङो फ्रम 27 एप्रिलनिफ्राय जोङो 9 लाख दंफां गायनाय हाबाफारि लादों। जों बेयावबो जों बाहागो लाहैगोन जोंनि कामरुप डिस्ट्रिक्टनिफ्राय। गुवाहाटी नोगोरमायाव बे रोखोमनि बनसुआ सिगांग्रो हाबाफारिफोर लादोंमोन नामा? नङा एबार गिबि खेबनि थाखायसो जों लादों, खारन जों रिसेन्टलि दाख्लैसो जोंना आफादा दाफुंजादों गुवाहाटी कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्टआव। रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि दिनैनि समाव जिथु खुब मोनसे रंजाथाइ हाबाफारि खुंदों माबायदि? बे हालामनि गासै बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन हारि जायफोर नुजाफैदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों जोंखौ बेबायदि जोंनि बैसागु फालिनायाव जोंखौ हेफाजाब होफैनो थाखाय आरो जाहाथे जोङो इयुनाव बिनिसाय साबसिन मोजाङै खुंलांबावनो हायो आं बेखौ मिजिंथियो।